हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों बर'नि मुंदांखा फावखुंग्रि बिथां जनालि बसुमतारीनि दिनैसिमनि बर' सावथुनफोरनि फारिलाइ। बिथांनि बे सावथुनफोरनि फारिलाइयाव बबेबा सावथुना थालांदोंब्ला नोंथांमोनहा आंनो कमेन्टआव फोरमायहरब्लानो जाबाय। बिथांनि सावथुनफोरा जादों फारियै नागिन। बे सावथुनाव बिथाङा गुबै फावखुंग्रिनि फाव खालामाखैमोन आरो बे सावथुननि फावखुंगुरफोरा जादों अम प्रकाश आरो कनक। बेनि उनावनो दङ गुमैनि लोगो। बे सावथुननि फावखुंगुरा जादों दिनेश रामसियारि। बेनि उनावनो दङ उदां रोमै रोमै। बे सावथुनावबो बिथाङा गुबै फावखुंग्रिनि फाव खालामाखैमोन। बे सावथुननि फावखुंगुरफोरा जादों अम प्रकाश आरो राजिब। बेनि उनावनो दङ हाजो खर'नि सिखोला। बे सावथुनावबो बिथाङा गुबै फावखुंग्रिनि फाव खालामाखैमोन आरो बे सावथुननि फावखुंगुरा जादों दिलीप बसुमतारी। बेनि उनावनो दङ रुपही दैमानि गाथोनाव। बे सावथुननि फावखुंगुरफोरा जादों राजर्षि आरो दिनेश रामसियारि। बेनि उनाव दङ अनसुला मोदाय। बे सावथुनाव फाव खालामदोंमोन अम प्रकाश खैरखातारि बिथाङा। बेनि उनाव दङ गाबा सोलायो। बे सावथुननि फावखुंगुरफोरा जादोंमोन राजिब आरो गेवलां आरो बे सावथुना 2012 मायथाइयाव ओंखारदोंमोन। बेनि उनावनो दङ निखावरिया पाप नङा। बे सावथुननि फावखुंगुरा जादोंमोन सुखबिर आरो फावखुंग्रिया जादों संगिना। बेनि उनावनो दङ सना माइनाव। बे सावथुननि फावखुंगुरा जादोंमोन अम प्रकाश। बेनि उनाव दङ होमब्ला। बे सावथुनाव फाव खालामदोंमोन मस्क' ब्रह्मआ आरो बे सावथुना 2013 मायथाइयाव ओंखारदोंमोन। बेनि उनावनो दङ मिस्टार रेन्जार बाबु। बे सावथुनावबो बिथाङा गुबै फावखुंग्रिनि फाव खालामाखैमोन। बे सावथुननि फावखुंगुरा जादोंमोन दिलीप बसुमतारी। बेनि उनावनो दङ हायनामुलि 4। बे हायनामुलि 4 सावथुननि फावखुंगुरफोरखौ आं नोंथांमोननो फोरमायनो गोनांथि गैलिया। बेनि उनावनो दङ मिस्टार बड'लेण्ड। बे सावथुनाव फाव खालामदोंमोन अम प्रकाश आरो पामपुली बिथांमोनहा। बेनि उनावनो दङ खिथेर। बे सावथुनाव बिथांजों लोगोसे फाव खालामफादोंमोन भुपेनआ। बेनि उनावनो दङ दायनाया सोर। बे सावथुनाव फाव खालामदोंमोन रिमल। बेनि उनावनो दङ सोमखोर सिमां। बे सावथुनाव बिथांजों लोगोसे फाव खालामदोंमोन अम प्रकाश खैरखातारि बिथाङा। बेनि उनावनो दङ माया। बे सावथुनाव बिथांजों लोगोसे फाव खालामदोंमोन उदय बसुमतारीआ। बेनि उनाव दङ आलाय आरो अरन। बे सावथुनाव फावखुंगुरा दंमोन रिमल। बेनि उनावनो दङ फेलें दाजाथों। बे सावथुनाव फाव खालामदोंमोन कैलाश आरो मेन्डेला बिथांमोनहा। नोंथांमोनहा आंनि बे बिथां जनालि बसुमतारीनि सावथुनफोरनि फारिलाइखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामनानै होदो।